खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया डिजिटेल जार्नालिस्ट राकेश रामसियारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' बिथांनाव गोनांथार सोंथिफोरनि गेजेरजों मोगा मोगि लादों। खौरांगिरिनि सोंथियाव गोबां बेरफ्रुसार फिननाय होदों मानाव गेदेर दिपेन बर'आ। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बिटिआरआव हाबगोन ना हाबा होनना सोंथिनि फिननाय हिसाबै बिथां आफादगिरिया फिननाय होनानै बुंदोंमोन दि बे जेंनाखौ सुस्रांनांगौआ कमप्लिकेटेड इस्यु एबा जेथोगोनां आयदा। बेनि सोमोन्दै एकराव लिरनाय गैयाब्लाबो बेनि सायाव आनरिटेन एबा लिरालासे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बिटिआरआव सोनायनि राहाखौ उननि समाव सोफानायनि राहा लागोन होनना मिरु सरकारा एग्रिमेन्ट खालामदों होनना फोरमायदों। बिटिआर एकरा लेगेल एबा आयेनजों गनायजानाय एकर नंगौना नङा होनना सोंथि सोंनायाव बिथां मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङा सैथोखौ दोनखोमायाजासे फिननाय होनानै बुंदों दि बिटिआरआ लेगेल एकर नङा। बियो ट्रु एबा सैथो, नाथाय माखासे बिटिआरनि क्लाउजफोरा इमप्लिमेन्ट जायोबा लेगेल जाहैगोन होनना बिथां आफादगिरि दिपेन बर'आ रोखायै फोरमायदों। नैथि रादाबाव दं। दुलाराय बर' हारिनिनो दुखुनांथाव रादाब। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया जोंनि हारिनि आंगो फिसा सासे आर्मिया अबथिरा जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा जम्मु काश्मीरनि लादाखआव सासे आर्मि अफिसारनि बिबानगिरि हिसाबै साख्रि मावोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांनि मुंखौ जायख्लं मुसाहारि होनना मिथिनो मोननाय जादों आरो बिथांनि न'आ उदालगुरि जिल्लानि टंलायाव होनना मिथिनो मोनदों। थामथि रादाबाव दं। गोबां कलेजआ थैसिगोन, खमावनो 2000 फरायसाफोर गैयै कलेजफोरा थानाय नंला। बे बाथ्राखौ मैया बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानाव गेदेर थनेन बर'आ कसुगाव दैमुगुरिनि हिनजावसा गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव जानाय गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 30थि बोसोरसालिया जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गावनि बिबुंथियाव बुंदों। बिथां बर'आ फोरमायदों दि आसाम सरकारा गोदान इडुकेसन पलिसि खालामगासिनो दङ। बे गोदान पलिसियाव जायफोर कलेजाव खमैबो 2000 जन फरायसाफोर गैया, बे कलेजखौ खाथियाव थानाय कलेजाव मार्ज खालामसिगोन एबा दाजाबफागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेयाव प्रिन्सिपाल एबा भाइस प्रिन्सिपालहा बाथ्रा बुंनो जेबो गोहो थानाय नङा एबा हेंथा होनो जेबो गोहो थानाय नङा होनना फोरमायदों। लोगोसे बिथां बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानाव गेदेर थनेन बर' बिथाङा फोरमायबावदों दि फरायसालिनि बेलायावबो गंसे फरायसालियाव खमैबो 30 जन फरायसाफोर गैयाब्ला बे फरायसालिखौबो खाथियाव थानाय फरायसालिजों सरजाबफागोन होनना बिथां बर'आ फोरमायबावदों। ब्रैथि रादाबाव दं। बारग' NDFB सोद्रोमाफोरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुखु फोरमायदों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि दफा बायदि बारग' NDFBनि सोद्रोमाफोरा दासिमबो रिहेबिलिटेसन मोनैनि सायाव दुखु फोरमायदों। मख'नो गोनांदि मैया क'क्राझार जिल्लानि बारग' NDFBनि थाबोनाय सा 667 जन सुबुंफोरनो फैगौ फेब्रुवारि दाननि गेजेराव रिहेबिलिटेसनखौ होफुंनांगौनि दाबि दैखांदों बिटिसि सोरखारखौ। बाथि रादाबाव दं। सांग्रां जानो गोनां लाइमोनफोरा। मिथिनो मोननाय बादिब्ला 14 बोसोर बैसोनि गाहायनि हिनजावसाखौ जुलि खालामोब्ला पक्स' आयेननि गेजेरजों थोंजों हौवाखौ हमगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों। एसेनोसै जै बर' हारिनि